लोगोफोर खुलुमबाय नामा दे दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरबाय लोगोफोर दिनै जोंहा दाउसा फिसाजों मानिमुनि उसुमै ना नोरसिं जागोन ना रायलायनो दाउ बिदैहाय लोगोफोर दिनै दाउआनो गोरलैलै नै लोगोफोर दाउ बिदै दिनै ना न'नि दाउ गोरलैखौ सिथारदों न'आव फैलायबाय जोंहा लोगोफोर नै नामा नै गोदाखांबाय लोगोफोर दाउसा गोरलैनो बिदै जागोन नै बाहाय मानिमुनि नोरसिं उसुमै खांखिया लाखाबाय लोगोफोर दानिया बिदै संसै दाउसा गोरलैजों नामा सारायखौ जानना लाखाबाय लोगोफोर दसे ओरैनो सामब्रामखौ होना लाग्रोबाय लोगोफोर सामब्रामखौ होना लाग्रोबाय नै लोगोफोर दाउखौ मोजां एवना लागोनसै संख्रि होना लानोसै एकदमथार संख्रि होना लाखाबाय हालदैबो होना लाखासै नांजासे बिमा फिसा संगासिनो लोगोफोर नै मम्मियाबो संगासिनो लोगोफोर मोजां एवना लाखाबाय दाउखौ दाना लोगोफोर मस्ला मस्लि होना लानोसै गरम मस्ला बानलु सामब्राम गुफुर जिराखौ होना लाबाय मोजां एवना लाखानोसै नै सना र' नै लोगोफोर दाउखौ मोजां एवना लाखाबाय दाना नै उसुमै जोलावरि मानिमुनि फिसा गेदेर होखाबाय नै बिदै संबाय नै लोगोफोर बेखौ मोजां एवना लानोसै दाउजों मैगंजों नै लोगोफोर दाउखौ मोजां एवना लाबाय दाउजों मैगंफोरखौ होखाबाय उसुमै जोलावरि मानिमुनिखौ मोजां एवना लाखाबाय दाउखौ दायो दै होना लानोसै लोगोफोर खामथाबलायबाय एसे दै होनानै मोजां गोदौहोनोसै दै होबाय नै दै होनानै मोजां गोदौहोनोसै नै दाना मोननोसै गोदौगासिनो टेस्टि जाथारबाय नै दाउ बिदैया गोथाव नुथारबाय नै बिदैसोहाय दाउ बिदै देहाफोर गोरा जाथोंसै गोदौगासिनो एसे रस ओंखारबावथोंसै ओंख्रिया गोदौगासिनो टेस्टि जाबाय नै लोगोफोर दाउ बिदैया गोथाव जाबाय दाउ बिदैया दुन्दियाबो सारबाय नै
दुन्दियाबो होबाय लोगोफोर टेस्टि जाथारबाय दाउ बिदैया मोनबाय नै लोगोफोर दाउ बिदैया गोथाव जाथारबाय